खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि 10 मार्च मंगलबार बारायखौ साफ्रोमबो गोसोआव लाखि साफ्रोम अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि एकाउन्टआव हाबगोन 9000 रां गोसोआव लाखि 9000 रांखौ साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय लानानै फैदों गिदिर खौरां डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गिदिर फोसावथाय फोसावदों साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोरा 8000 नि जायगायाव 9000 रां मुलाम्फा मोनगोन गोसोआव लाखि 8000 रांनि जायगायाव जाय मोननो हागोन 9000 रां मुलाम्फा बिनिखायनो 10 मार्चआव साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि एकाउन्टआव रां जमा जागोन नंगौ बे समाव अरुणोदयनि लाख लाख मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां 10 मार्च खालि नोंथाङा 9000 रां मोनगोन 20 फेब्रुआरियाव मोननो गोनां अरुणोदयनि मुलाम्फाखौ 10 मार्चआव मोननो हागोन साफ्रोम अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि एकाउन्टआव हाबगोन 9000 रां गोसोआव लाखि 9000 रांखौ साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फागिरिफोरनि थाखाय लानानै फैदों गिदिर खौरां डॉक्टर हिमन्त बिश्व शर्माया मोनसे गिदिर फोसावथाय फोसावदों साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोरा 8000 नि जायगायाव 9000 रां मुलाम्फा मोनगोन गोसोआव लाखि 8000 रांनि जायगायाव जाय मोननो हागोन 9000 रां मुलाम्फा बिनिखायनो 10 मार्चआव साफ्रोमबो अरुणोदयनि मुलाम्फा मोनगिरिफोरनि एकाउन्टआव रां जमा जागोन नंगौ बे समाव अरुणोदयनि लाख लाख मुलाम्फा मोनगिरिफोरनि थाखाय मोजां खौरां 10 मार्च खालि नोंथाङा 9000 रां मोनगोन 20 फेब्रुआरियाव मोननो गोनां अरुणोदयनि मुलाम्फाखौ 10 मार्चआव मोननो हागोन